दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरारि जथुमा आरो 48थि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुमाया दिनैनिफ्राय उदालगुरि जिल्लानि रौता नोलोबारि बड'लेण्ड फोथाराव गाजा गोमजायै जाबाय। बे बोसोरारि जथुमायाव सिमा बारायनाय एबा गामि सोसननायनि जोबोद रंजानायजों लोगोसे आसामनि गाहाय मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावहरदों। गिबियावनो आङो जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर जासिदों। बेजों लोगोसेनो भारतनि गाहाय मन्थ्रि जोंनि अनजाथाव नरेन्द्र मदि बिथांखौ साबायखर जासिदों। बेजों लोगोसे हम मिनिस्टार अमित शाह बिथांखौ साबायखर जासिदों। लोगोसेनो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ साबायखर जासिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ साबायखर जासिदों। बेजों लोगोसे जोंनि बिटिआर सागानगिरि गासैखौबो आं साबायखर जासिदों। मानोना गासैबो बिथांमोननि नाजानाय आरो गासैबो जोंनि मुंख्लं बिथांमोननि जिथु माने बलिदान, बे बलिदानाव दिनै बिटिआरनि सुक्ति, बे सुक्तिनि जि मोनसे जोंनि सानजाहा सिमा बारायनाय, बे सिमा बारायनाया मोगथां महर मोनबाय आरो बेखायनो आं गासैबो रायजो राजाफोरखौ साबायखर जासिदों। दिनै जोङो नैबे बड'लेण्ड फोथाराव दङ आरो जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि बोसोरसालिया जथुमा बेयाव लाहार फाहार जानानै गाबोननिफ्राय जागायसिगोन आरो दिनै जोङो बेयाव बड'लेण्ड फोथारनिफ्राय जोङो मोनसे गोजोन खौरांखौ बयनिबो सिम जोङो आरोबाव बावहरबावो, जासिबावो जे दिनै आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जे जोंनि बिटिआर गोरोबथाजों थानाय जे बाउन्डारि अल्टारेशन खालामनाय, एरिया गोदान सोसननाय, बे खामानिखौ लानानै दिनैहाय बिथाङा माखासे गामिखौ फोसावनानै होबाय गहपुरसिम, सिमलुगुरिसिम आरो बिनिखायनो दिनै बेयो मोनसे मोगथां महर मोननायनि लामायाव फैबाय आरो गासै बेयाव थानाय एफआरसि, फरेस्ट भिलेज, रेभिनिउ भिलेज जोंनि नैबे बिटिआरआव सोसननायनि उनाव बे मोनसे जोंनि गोलाव मोनसे बिटिआर हालामनि ओनसोल जासिगोन आरो बिनिखायनो दिनै नैबे बड'लेण्ड फोथारनिफ्राय आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमाजों आरो भारतआव दिनै जोंनि जे भारत संबिधान बेयो दिनै 74थि जि मोनसे गणतन्त्र दिबस दिनै जोङो फालिबाय आरो बिनिखायनो जोङो मान होयो भारत संबिजितनि सिङाव जि जोङो संबिजितारि जि मोन्थायखौ लानानै बर'फ्रा जुजिदोंमोन आरो दिनै बे बर'फोरनि संबिजितारि मोन्थायखौ लानानै जोङो जि 6 सिडुलखौ फेहेरनाय, फोलावनायनि जि मोनसे राहा दङ आरो दिनै बियो मोगथां महराव लामा मोनबाय आरो बिनिखायनो भारत संबिजितनि सिङाव दिनै जोङो 74th इयार सेलेब्रेसनाव जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे जारिमिनारि सेलेब्रेसन जाबाय आरो मानोना भारत संबिजितनि 6 सिडुलनि खुंथायनि सिङाव दिनै जोंहा गोदान ओनसोल मोनदेरबाय आरो बे ओनसोल मोनदेरनाया जोंनि 6 सिडुलनि अंग जानानै बेयो मोनसे बर' रायजोफोरनि थाखाय कन्स्टिटिउसनेल सेफगार्ड मोनसे फैबाय आरो आसामाव जेरै BKWC दङ बेबादिनो दिनैहाय बर'फ्रा मोननै रायजोआव थानानै जोङो बेबादि मोनसे खुंथाय बेबस्थाजोंहाय जोंनि गोख्रों कन्स्टिटिउसनेल राइटखौ प्रटेक्सन खालामलांनो जों हागोन होननानै जों मिजिंथियो आरो नैबे जथुमानिफ्राय बे अराय समनि थाखाय जि गोजोन जायखौ जोङो बिटिआर गोरोबथानि उनाव गायसननायखौ मोनबाय आरो बे गोजोनखौ जों बयबो लांबाय थानो थाखाय जों बिनिफ्राय खावलायो आरो आइ आफा बिदा फंबाय बर' रायजोफ्रा जाहाथे जों बयबो बे गोजोनखौ हास्थायनानै सोलोंथाइ, समाजखान्थि, रांखान्थि जौगानाय फारसे नोजोर बोनानै जों बयबो ज' ज'यै दावगालांनांगौ।